जोंनि गोबाय गिसि देरा न'आव वेलकाम। नोंसिनि बायदिथ' नङा, नाथाय थाजा साबो आरोना। मानो बिदि बुङो दे? गावनि न'आ गावनिखा, जायखि बायला जिलायानो जाया मानो। नंगौना? माथो आंनि जुरि। इयो ओमफ्राय न'आवलाय मानसि दंना गैया जाखोथाय? आयै जुलि आयै आयो हामालाथो सफैया आइ। दासो सफैदों आयै। आयो जावैसो माबाहाय आं नै न' खाथियावसो दंहैयोमोन। हा जावैसो फै सिङाव। दे जागोन आयै। हा आइ मानोथो गसंहोबाय थाखो? हा सिङाव जिरायहैग्रोबानोथ' जायोमोन। दे फैदो जावैसो फै। सिमां फैदो सिङाव। गारिखौ सायायाव दोनफैनोसै नामा आं? नङाबा लासिदा गुदुं जाजोबगोन ना। हा दोनफैदो आरोहाय। नै बैयावनो लाबोना दोनफैहाय, जेबो नङा। सिमां जासिगोनदां, बेयावनो दोनदो। दे आबा दे, बेयावनो दोनदो दे। औ आयै। औ आबा, बांद्राय सान्दुंबो नांखाया नालाय बाहायनो, बावनो दोनदो दे, जागोन। दे होमबा आयै। फैदो सिङाव हाबफैदो। हाबाब जावैसो, नोंना आखाया माथो मेसिन बायदिथारहाय। नंगौना आयै? माथो दाउखौबो दसेनो गोदाखांबाय आरोहाय। माबालै आयै, न'आवबो गोदाबाय थायोना आङो, बेखायनो एसे हुदा जाबाय। दे आबा सना, रोंनांगौसो बिदिनो। ओमफ्राय माजों संगोन आयै? माबाहाय सबायजों संसै नामाहाय? सबायाबो गोरलैसोखा, गोथाव जागोन बायदि मोनदों आङो। दे होमबालाय आयै, सबायजों दाउजों बरिया जानोसै। दे ओमफ्राय सिमां जावैसो, मोगथाङावलाय मालाथो जावैसो जाबावगोनहाय? बांद्राय गोबाव गैलालै आयै र'। बेनोथ'। सिमाङानोथ' हामालाथो मोगथां जाबावनांगौ जाखोसै। थाबैनो आयै। दाउ गोदानाया जादोंना जायाखै? जाबायानो नै। नै आइ, बेखौनोथ' जावैसो जानो गोनांखौ बुंदां। नोंसिनि जुलियालाय मालाथो जाबावनांगौ जाखोसै? र' आयै, एसे नेथ'ना। थाबैनो जागोन आरो। आंना अमा फिसिनायाबा देरगुलायथारबाय। एसे देरबावथों आरोलै आयै। दे गोदादो नोंबो। ओं। आरे दोस्त, गिया जिरायनानैलाय मा सानहाबबाय थाखो नोंलाय? जेबो नङा। ओमफ्राय नोंसिना एफा गिदिर न'आव साबैसे दं नोंसिना न'आव? जोंना रावबो गैया। आफाजों आंजोंल'। मा? आरो नोंसिनि आइया? जोंनि आइया आं उन्दैयावनो थैनानै थांबाय। सरि। जेबो नङा। आंथ' आइनि महरखौबो नुवाखै। आफाया बुंदों आं उन्दैयावनो गिदिर बेराम जानानै थैनानै थांबाय। दायो ओमफ्राय जोंहा आफाजों आंजोंल' थायो। ओमफ्राय नोंनालाय मा रावबो गैमारा नामा दोस्त? आरो नों माबोरै बिदि जानाय देनाय? नों खिन्थानाय आंनि आफाया गोबां पुलिसखौबो सिनायोथ'। गिदिर अफिसारफोरखौबो सिनायो। आंनि आफाया नोंखौ हेल्प खालामगोन। नों बुंनाय माबोरै बिदि जानाय?
मोदोमबाय माथो बेदर एवनाया नंगौना आंनिफ्राय गोथावसिनसो रोंगौ माथो नोङो दै नङालै मा नंगौ दे आं मिथिखायोना दे होमबा नंगौबालाय नंगौसै ओमफ्राय बोरो आंना बिबोनाङा जानोथाय आं दहायनिफ्रायनो नुवाखै मानसिखौ आइनावबो सोंनो बावगारदों आङो दैमायावसो थांलायबाय नामा बेलाय जानो लोगोफोरजोंसो थांखो ना माखो दा फैना जोंखौ नुबा खुसियानो जालायखासिगोन बियो बेनोथ' आयै माथो नोंसिना साहाया गाइखेर गोनांथार ओं आबा न'निनो गाइखेर जाहैबाय जोंनाथ' बायबाबो मोजाङानो जाया गाइखेरा टाउननि ना टाउनबाथाय बिदिनोसैहाय माथो होनबावनो माबा गाइखेरानो दैसो जायो दैफोरखौनो बांसिन लागायनानै फानो बेनोथ' बेयाव फैबाल' साहाखौ साहा बायदि मोनो आङो नोमायाबो फैबा मोजां जागौमोन लिंनाया लिंदोंमोन आयै मालाय फैयासैबा मानो फनखौ हमा दिनै नै आइ हासोनोथो फन हरबाय थाखो आङो एमिनो हरदों आयै माबा फनखौनो हमाबो हरफिनाबो मा जादों बुंनोनो हाला आङो हाबाब आइ हामालाय संसार जानाय मानसि खामानिफोर थागोन आरोहाय माबाफोर मावदों जानो हागौ बांद्राय टेनसन लाबायलै नोङो मिथिगौना आयै दाख्लैसो थांना फैथारदों बियो हामाथो होमबालाय आंनि एमिया बिदि नङा आयै आंनि फनखौथ' मानो बिदि हमालासे थाखो बेलाय हरफिनगौबोथ'मोन ना हरफिनाबो जे देहाय आइ जेबो नङा हामालाय सम मोनबा हरगोन आरोहाय ओमफ्राय नै जावैसो आङो एबार थांबा नोंसोरो गाइखेर हरफागोन एसे दे जागोन आयै ओमफ्राय नोंना साया सुगुमा जोमसै जुरि र' दा लोंगोन आं जायाहाय बेजोंबाथाय सोर मिथिगौमोन मोनसे समाव आं नोंखौ बेबायदि महराव नुगोन माथो खालामबावनो सोरां जानानै थांनायखौलाय जोंथ' रावबो सोलायनो हायाना जोंनि आखायावनो गैयाबा आं माब्लाबाबो बेफोरबायदि जागोन सानाखैमोन बर'साखौ आदाया जोंनि बिखायाव जेब्लायबो थागोन एमि नोंखौ गुफुर जिजों समाया एमि सोरां मा बुंनो सानदों नोंलाय खबरदार आरो जेबो दा बुंखा थांदो सोरां आं रावजोंबो रायलायनो गोसो गैया थांदो थां आं बर'सानि फानजायाव मोनसेबो खमि दोना थांखांनायखौलाय मा गाबबाय थानोब्रा एमि दुखु मोनोलै एमि बर'सा जोंखौ मानो बेबायदि नागारनानै थांखो नोङो मानो मा थैनो जायगा मोनाखै नामा आंखौ हेल्प खालाम प्लिज आंखौ मोनसे गारिया बिराद स्पिडैनो हिट खालामनानै खारलांबाय प्लिज आंखौ हेल्प खालाम आंखौसो मोनबायना नोङो आङो गोबां गारिखौनो लाखिबाय नाथाय रावबो हेल्प खालामा आंखौ अननानै आंखौ हेल्प खालाम प्लिज नोंखौलाय सोर हर गेजेराव बेबायदि फैनोसैना आङो मोनसे जायगायावसो थांदोंमोन नाथाय लेट जानायलाय आं एसे
लाबोदोंमोन प्लिज आंखौ हेल्प खालाम अन्नानै आंखौ न'सिम दोनलां बेबायदि हारसिं गालांनाया मोजां जागोन ना हेल्प खालामनांगौ जाखो बेखौलाय न'आ अबेयाव नोंना गाबोन दोनलांगोन आं न'आव नाथाय आं दा बबेयावथो थांनांगौ आंनि न'आव नाथाय नोंसिनि फेमिलिफोरा रागासिनोब्ला बेखौ सिन्था जानाङा नोंथाङा दि आंखौ एसेबां मानि हेल्प खालामबाय आंखौ डक्टरनावबो लांबाय आरो दा न'आवबो लांबाय आं रावजों थेंक इउ बुंबावनो बांद्राय पेकेर बुंबाय दाथा नङाबा दा बेयावनो गालांगोन आं अके आयु लाबोबाय हाबाब एफा लावगिगि खुलुमबाय मादै बे हरनि समाव सोर हिनजावखौ लाना फैलायखो नोंलाय गोदाव सोराव खामानि मावबाय थागोन बियो न'आव मा जागासिनो दं मिथिगोन ना मिथिया नोंलाय आरो मा गोदाव सोराव हिनजाव लालाबायनानै फैखो नोंलाय मा सानदों नोंलाय नोंखौ हाबहोगोन बायदि सानदों नामा नोङो जायखौनो बेखौनो लाना फैग्रा बियो जालायबायना नोंना मिथिया हसिया बखिलायबायना नोंना बे हर गेजेरनि समाव हिनजाव लाना फैनायखौ मा साननांगौ आंलाय नोंखौलाय सोंग्रोनो हाया नामा आयै ए आबासना हामा आङो नोंखौ बरायनांगौमोन नामा गोख्रै अबेनिफ्राय लाबोदों दोनहैफिनदां मानबे बियो बेयावनो थागोन आयु नोंखौ दा एखेबारे सोबाखैजोबगोन आं गथ' मिथिखा आरो र' सोर हिनजाव बेबो मोनगोनसो आंजों दानो ओइ सिख्ला बे हरनि समाव हौवाजों फैनो लाजियासै नोङो हा बिदि नङाबालाय हा मानोथो फैफादों नोंलाय जाबायलै आयै बियो लामायाव एक्सिडेन्ट जादोंमोन दिनै हरसेखौ जोंनावनो थाथ'थोंसै आयु आं बेफोरबायदि दोननो हायाहाय सिनाया माया बाद दे नों सिङाव हाबफै आयु गसाय हा मा जाबावगोन होनबा बे सासेजों रोंलाहाय आङो माथो उन्दुनो सुखुया बुगैया दै थेबखाबबाय थाखो माथो दासो बन्द' खालामना फैदोंमोनलाय आं सोरां माबा दंमोन ना माबायाव सोरां मानोबा आं आदाखौसो गाबज्रिनाय बायदि मोनदों माथो